हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबा बयखौबो बरायहरनाय जाबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो माने जोंहानि आयं मोनानाव थांनो नागिरदों आरोना बेरायनो ओरैनो न'आव थानानै माने मा खालामना थानो इदि होननानै ओमफ्राय बिराद गोबावबो जाबायमोन नालाय थाङिया ओंखायनो ओमफ्राय ओरैनो बेरायथावथाव थांना फैनोसै इदि होननानै ओमफ्राय थाबायसो थांगोन आरोना बारा गोजान नंखाया गामिया मोनसेयानो खिन्थु न'आ एसे गोजान आरो ओमफ्राय दा आं बेयावनो थांनो नागिरबाय दं नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंजों जोबजासिम नायलांफाबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थाबायनानैसो थांगोन आंलाय नोंसोर थांनो नागिरदों बैग्रि जानो दैमायाव नोंगौ नोंलाय जों दिपियाव बोग्लायनो थांनायदो अबे दिपियाव होमबा आंखौ लांफा मटु जोंहानि बाबाजों थांदोंमोन ना बैसां गामि गेजेर गेजेर नै इयो अरुणाचल ना ओमफ्राय जा ओरै जोंना अरुणाचल ओमफ्राय माबा नांजाबनाय आरो जोंनिजों आसाम अरुणाचल नांजाबनाय बै हाजो नुदोंना बेखिनिया गासिबो अरुणाचल गोजा आरो थाबायनानैनो थांनो हायो आरोना ओमफ्राय जायनि आयंमोननि न'आ आं मबाइल ट्राइपडबो लाबोआसै आयंमोनहानि न' गोजानै आं फैनाया लामाया इथिं आरो माने आयंमोननिया बैसां गामि गेजेराव जाबाय आरो मिसिंफोर नै मिसिंफोरा इदि न' लुनानै थायो बैसां न' बिसिना न'आ बैसां नालाय ओंखायनो बैसां होनो हा न' लुवा बिसोरो आजिखालि हा न' लुग्रा जाबाय बैसांफोराबो आयंमोनहानि न'आ मोनथारसिगोन आं दुब्लिबारिसो थांबावगोन दानो बाराबा गोबाव जाखाबाय साना थाङिया बोसोरसेयानो जासिगोन थाङिया जों गोदो ओइ हाग्रा नुदोंना बे हाग्राफोरावनो एकदम जि आइमोनसो बन दाननो थांफालाबायोमोन आरो हायानो ओइफोराव मोनबायानो आरो ओइथिं न' नुदोंना ओइथिं न' नुहुरनाय ओइथिंजाय आरो उनथिं आरो साना आब'मोना बारि बागान ग्रोम ग्रोम आबै কি করেছে मा खालामदों आयं मोननाव आनै मोनानि ओइ हल बहुद दिन आं इसानाव आयंमोननाव थांनायखौ रावनोबो खिन्थाहराखैमोन आरोना आं थांबाय दं बिदि होननानै ओमफ्राय बिसा माने माइ बाव सिमनायनि सावरिमोननो आरोना सावरि माने बिदिनो न'नि गोजा आरोना आमाइ ओमफ्राय आयं बिदिनो न'नि फंबाय बिसोरो बाव सिमनायनि थाखाय माने बिसोरखौ जुमाय लोंहोनो होननानै आनैया बेदर एवबाय दंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो ग्रोब मोनहैबाय आरो आङो दा मोनजालायसिगोन आरो आंहा बेदर एवबाय दं आनैया लाइआवसो जागोन नै हाबा बायदिसिना जाबा जोंना गोदो गामियाव लाइ इदिफोरावसो जाजोबोमोन आजिखालि डिसप'जेल बायदिसिना ओंखारजोब्बाय आयं बोराय नोंनि अमा फारामखौ नायनि भिडिअ बानायनि आं गिदिर जाथारबाय माथो मा नाम दोनदो साना मटर आबो माइनाव इसोरनि लोगोखौनो लांदो गिदिर जाथारबाय दामा फैसा मोनसिगोनलाय मालाय इसा
आदार होग्रायाबो नाखाय बेसे मोजां इसोरसो गोथाव जाथारदों मासेयाव 30,000 मासेयाव 30,000 60,000 भिटामिन होआ नामा आयं फेलौनि मुलि होनांगौ ना आयं सब बुन्दि गोजाना अबे मान दांजायोलाय सिलांगि सब बिमा बानायजोबगोन नामा आयं जि मोजां मोजांखा स्र' स्र' देरथारदो ना ओमफ्राय नायनो मोजांसिन इहा दं मैलाबो गैबावा बेना बारा ओमफ्राय बे हायथाथासिन इनिनो फिसा गोजाना आयं इसोरो आरो ओंखारबावसिगोनसो बारि जायगाफोरानो बेलेग बेलेग जाजोब्बाय सिगांनि बायदि नंला सिगां जि ग्रोम ग्रोम मैगं थाइगं दाबायदिबा मा मैगं नायनो आरो नोङो दुन्दिया लाइ लाफा गासिबो बिदि खालामजोबोमोन आयंला दा आबौआबो बोरायबाय नालाय आरो गावबागाव जाजोब्बायना सिगां बायदि नंला आरो लांदां सिंदां जाजोब्बाय सिगांनि बायदि नङा आरो नारें बागान दाबायदियाव बारा थाया नारेंआ माबायावसो दैज्लां समावसो एकदम फानगलायनो हाया जागलायनो हाया बिदि जायो स' दिनैनि आंनि भिडिअखौ आं इसिबाङावनो दोनथ'नोसै भिडिअ बारा गोलाव जागोन लाबाय थाला आङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय